Hello friends, खुलुमबाय नोंथांखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। दा भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोननिसिम। नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव जानाय फैसन दंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्टिं खालामनोसै। जोंहा SPM स्वच्छ भारत मिशन दा जायफोराहाय लेट्रिन, टयलेट, सरकारि फायखानानि जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन 2024-2023 मायथाइयावहाय दा बिनि जोंहा माखासे फाइनाल लिस्ट आरो रेजेक्ट लिस्ट फैबाय दे लोगोफोर। नोंथांमोना माखासेफोराहाय रेजेक्ट जाबाय, मानि थाखाय दा रेजेक्ट जादों जों बेखौहाय रावबो बुंस' हाया लोगोफोर। दा गासिबो डकुमेन्टसफोरानो क्लियार जोब, थेवब्लाबो रेजेक्ट खालामदों। मानो होनोब्ला जानो हागौ नोंथांमोनाहाय न' मोननायजों लोगोसे फायखाना नोंथांमोननो होखादोंमोन नङा होमबा लोगोफोर सरकाराहाय। दा बिनिखायनो बिथांमोना नोंथांमोननि बे फायखानानि एप्लाइ खालामनायखौहाय रेजेक्ट खालामदों जानो हागौ लोगोफोर। दा जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर। दा रेजेक्ट जानाय लिस्टखौ नायनो थाखाय नोंथांमोनाहाय स्वच्छ भारत मिशननि अफिसियेल साइटआव फैबानो जाबाय। दानिया नोंथांमोना बेयाव मबाइल नाम्बार होदो, ओमफ्राय OTP हरबानो जाबाय। नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव OTP फैगोन, बिनिफ्राय नोंथांमोना नैबे केपचा क'डखौ होनानै साइन इन खालामबानो जाबाय दे लोगोफोर। दा आङो फारि फारि नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप प्रसेस हिसाबै नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों लोगोफोर। नोंथांमोना माबोरैहाय रेजेक्ट जानाय लिस्टखौहाय नोंथांनि स्टेटासखौहाय नोंथांमोना नायनानै लानो हायो। दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ A to Z जोबजासे नायब्लानो मिथि मोनगोन लोगोफोर। नोंथांमोना स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया लोगोफोर नोंथांमोना साइन इन खालामनाय लोगो लोगो बेबायदि नोंथांमोनाव प्रफाइल ओंखारगोन लोगोफोर। दानिया प्रफाइलखौहाय नोंथांमोना नैबे लेफ्ट साइडनि थ्रि डटआवहाय क्लिक खालामना होबावदो लोगोफोर नोंथांनि स्टेटासखौ नायनो थाखाय। दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे भिउ एप्लिकेसनावहाय खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर। दानिया नोंथांमोना बेखौहाय गावबा गावनि स्टेटास ट्रेकारखौ नायनो थाखाय नोंथांमोना ट्रेक स्टेटासआवहाय क्लिक खालामना होदो खेबसे। दानिया नै लोगोफोर नोंथांमोना नुबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोना माब्ला एप्लिकेसनखौहाय एप्लाइ खालामदोंमोन, रिसिभ खालामदोंमोन नोंथांमोना नै बनायदो नै बेवहाय 20 तारिख 4 मार्च 2025 नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामदोंमोन, माने रिसिभ खालामदोंमोन नोंथांनि एप्लिकेसनखौहाय। बिनिफ्राय नोंथांनि रेजेक्टखौहाय माला खालामगोन नै बेवहाय रेजेक्ट खालामबाय नै, बानायग्रायाहाय रेजेक्ट खालामबाय दै लोगोफोर। बेवहाय रेजेक्ट दिन्थिबाय नै। दानिया मानि थाखाय रेजेक्ट जाखो जों बेखौहाय रावबो मिथिनो मोना लोगोफोर। दा नै बारा गोबाव जायाखै, नैबे 12 तारिख 8 मार्च 2025 लोगोफोर बेवहाय रेजेक्ट खालामबाय दे लोगोफोर बिथांनिखौहाय। दा जोंहा बेवहाय एप्रुभ जायोब्लासो नोंथाङा नैबे एल'केशन फर जिअ'टेकिं मानि नोंथांनिखौहाय जिअ'टेक खालामनानै मानि सार्भे खालामफैनानै नोंथांनावहाय एलटमेन्ट खालामोमोन आरोखि। बिनिफ्राय बिनि उनाव आरोबाव नैबे ISSL आव आरोबाव जिअ'टेकिं दान जाहैयो, बिनि उनावसो नोंथांमोना फाइनाल साबमिटखौ मोननो हायोमोन। दानिया नै बिथांनियाहाय नैबेयावनो रेजेक्ट जाखाबाय नै लोगोफोर सेकेन्ड स्टेपआवनो। दा बिथाङाहाय फैसाखौ मोननाय नंला दै लोगोफोर। दा बे फायखानानि जोंहा फैसायाहाय बेसे बुरजामोन होनोब्ला जोंहा 12,000 दै लोगोफोर। फार्स्ट किस्तियावहाय 9,000, बेनिफ्राय सेकेन्ड किस्तियाव 3,000 बेबायदि दङमोन लोगोफोर। दा नोंथांमोननियाबो सोरनाबाफोर रेजेक्ट जादोंब्ला बेबायदि नायना लाबानो जाबाय, स्टेटासखौ थाबैनो चेक खालामनानै नाय लोगोफोर। मानो होनब्ला जोंहा गोबांनियानो रेजेक्ट जाबाय दे लोगोफोर, गोबाङानो रेजेक्ट जानानै दङ, रेजेक्ट खालामबाय गोबां सुबुंनिखौनो, गोबाङानो मोननो नंला बे जिअ'टेकिं लेट्रिननि फैसाखौहाय। दा लोगोफोर नोंथांमोना स्टेटासखौहाय बेबायदिनो चेक खालामनानै नायना लादो। दा मानि थाखाय रेजेक्ट जादों बेखौ जों रावबो बुंनो हाया। जानो हागौ लोगोफोर बे न' मोननायजों लोगोसे नोंथांमोना फायखाना मोनफादोंमोन, बिनि थाखायनो नोंथांमोननिखौहाय लिस्टखौ नायनानैहाय नामखौहाय दानदों, बिथांमोना रेजेक्ट खालामदों जानो हागौ लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय लेट्रिननिफ्राय अफिसियेलि दा बे माखासे इम्पर्टेन्ट आपडेट्स सफैना फैदों दै लोगोफोर। माखासे गोबां मानसिनिखौनो रेजेक्ट खालामना जाबाय आरो गोबाङा थालांबाय आरो गोबाङा मोननो हासिगौ लोगोफोर। दा जोंहा नैबे अक्ट'बर मासनि गेजेर खन्द'आव मोननो हागौ दै लोगोफोर बे फायखानानि फैसाखौहाय। दा नोंथांमोना बेबायदिनो स्टेटासखौहाय चेक खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ।
गोदान भिडिअजों लोगोसे फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। Thank you for watching. See you again. Bye bye and take care. Love you all.